हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजां दङ। एडीआरई साख्रियाव हाई काट अफ मानो थांदों बिनि जाहोनखौ लाबोदों आरो सोरखौ हमगोन आरो मानो बा ग्रेड 3 ग्रेड 4 काट अफ बोरै थांदों लोगोसे सेकेन्ड स्टेजआव बोरै रिजेक्ट जायो बिनि सायाव कभार खालामगोन प्लास 3.0 गोदान नोंथांमोननि साख्रि आरो नोंथांमोना मे दानाव साख्रि मोननाय नंला फाइनालिस्टआ एसे लेट जागोन होननानै सिमा फोसावदों मिडियानि गेजेरजों जों बेखौ कभार खालामगोन। जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जेब्लायबो बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हागोन। दाय लोगोफोर जों फैबाय सेबानि अफिसियेल साइटआव बेयाव फैनानै जायफ्रा रिजाल्ट नायनो हायाखै एबा इनभेलिड जादों नोंथांमोना ट्राइ खालामबाय था लिंकआव थुनानै मोनसे खामानि माव नोंथांमोना हायोब्ला कल नाम्बार दङना बे नाम्बाराव कल खालामनानै सोंहरनो हागोन एबा नोंथांमोना फरगट पासवर्ड होनानै नोंथांमोना मा गोदान आइडिखौ मोनोबा मेसेजाव लानानै बेजों लगइन खालामनानै नायनो हागोन। दा बेखौ जों मिन्थिबाय। दाने जोङो फार्स्टआव मानो एसेबां गोजौ काट अफ थांदों बेनो जाबाय ग्रेड 4 जा एबा ग्रेड 3 जा जों बेखौ नायगोन। दा बेखायनो जों अफिसियेल काट अफखौ जों नायग्रोनोसै। दा जोङो काट अफ नायनाय लोगो लोगो जोंनि एग्जामनि टटेल मार्क्सखौ मिन्थिग्रोनांगोन बेनो जाबाय 135 बेनो जाबाय ग्रेड 4 आव। स' ग्रेड 4 आव जोंहा मोननै केटेगरि दङ क्लास 8 पासनि मोनसे बेनिफ्राय 10 पासनि मोनसे। दा जोङो क्लास 8 पासखौ नायोबा नोंथांमोना मोनदों 99.75 बेनो जाबाय आनरिजार्भ केटेगरियाव गासैबो कास्टआनो जुदि मोजां नाम्बार मोनोबा बेयाव थांनो हायो। दा बेखौ जों मिन्थिनांगौ देन बेनिफ्राय हौवाफोरखौ जों नायग्रोदों। स' बेनिफ्राय जों मोनदों 91.50 बे जाबाय नोंथांमोननि 10 पास लेभेलाव हौवाफोरा आनरिजार्भआव। दा बेनो आरो जे जोंनि बर'फ्राबो बेयाव गोबां थांनो हादों। स' बिनि गुबै जाहोना जाबाय काट अफ गोजौ थांनायनि जाहोना जाबाय दा फार्स्टखौ जों नायोबा क्लास 8 पास लेभेलाव 99 एबा 100नि खाथियाव थांनायनि गुबै जाहोना जाबाय बेयाव क्लास 8 पास दङ 10 पास दङ बेनिफ्राय नोंथांमोना एचएस पास दङ थ' बिथांमोना बेयाव एग्जाम लिरदों जायनि जाउनाव नैबे 8 पासआ फाइट खालामनायाव गोबां प्रब्लेम मोनदों बेनो जाबाय 10 पास बेनिफ्राय एचएस पासआ एसेबाबो गोरोंसिन जायो। देन बेखौ जों मिन्थिखागौ बेनिफ्राय दायो मोनसे बाथ्राबाव नैबे क्लास 8नि एग्जामाव बेवहाय एचएस लेभेला एग्जाम होदों प्लास एचएस लेभेल प्लासआबो होदों डेट मिन्स आन्डार ग्रेजुवेट एचएस पास जाखाबाय बिनिफ्राय डिग्री फरायगासिनो दङ माने सेमिस्टारा जोबाखै बिथांमोनाबो बेयाव एग्जाम होनानै बेखिनि नाम्बारखौ लादों जायनि जाउनाव काट अफआ बारा थांदों। आरो मोनसे बाथ्रा गोसोआव ला बे 99 हमना ला 100 एबा 99आ मोनसे मिनिमाम काट अफसो अके माने बाथ्रा जाबाय एग्जाम्पल 10टा पस्टआव 10 जनाबो बेखिनि नाम्बारखौ माने मोनदों आरो 10टा पस्टआव माने 10 जनबो बेखिनि नाम्बारखौ मोनदों नाथाय बिनि बांसिन मोननायबो दङ। एभारेजआसो 99 थादों अब्ला खायसे 120 प्लास मोननायबो दङ 135नि एग्जामाव अब्ला स' बे 99आ मिनिमामसो बेनिफ्राय 91आ सबसे गाहायाव थाबथानायसो बेखौनो बुंदों काट अफ। दा फाइनालिस्टआ जेब्ला भाइभा जागोन ना अब्ला बेयाव आरोबाव काट अफआ गोजौ थांबावगोन। स' 100 प्लास नोंथांमोननि काट अफ थांगोन बेनो जाबाय नैबे ग्रेड 4 लेभेलाव बेनिफ्राय ग्रेड 4नि 10 पास लेभेलाव 8 पास लेभेलाव थ' बेखौ जों मिन्थिबाय। देन एसटिपिआव स' एसटिपिआव 87 थांदों थिगानो बांद्राय गोजौ थाङाखै एचएस एलसी लेभेलाव एबा 10 पास लेभेलाव नाथाय बे ग्रेड 4 क्लास 8 लेभेलाव सेम कन्डिसन जादों बेयावबो जोंनि एसटिआव गोबां माने गोरों जाबाय आरो मेन बाथ्रा जाबाय देग्लाय गोबां फरायदों जायनि जाउनाव बेखिनि गोजौ काट अफआ थांदों आरो गोजौ काट अफ थांनायनि जाहोना जाबाय गोबां फरायदों गोबां गोरों दङ आरो लोगोसे गोबां माने एचएस पासनि बाराफ्रानो बेयाव एग्जाम लिरदों एबा मोनसे बाथ्रा आरोबाव लाखुमानाय दङ जे जायनोखि डिग्री पास बिथांमोनाबो बेयाव एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव एचएसल' खालामनानै आनजाद होदों जायनि जाउनाव काट अफआ गोजौ थांदों आरो नैबे क्लास 8नि गथ'फोरा फाइट खालामनो हायाखै बेखायनो साख्रि मोननाया बिराद गोरा जासिगोन जायनोखि क्लास 8 पासनि गथ'फोरा जुदि एचएस पास बेनिफ्राय डिग्री पासआ बेयाव एग्जाम लिरबाय थायोबा दा बेनो नोंथांमोननि थाखाय हाई काट अफ थांनायनि गुबै जाहोन। बेनिफ्राय भेरिफिकेसना जागोन टेनसन गैया एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नायगोन आरो लोगोसे सिएमआ बुंदों जुदि गोबां कमप्लेन थाङोबा गोजौ लेभेलाव इउनिभार्सिटियाव बिनि सायाव इउनिभार्सिटियाव भेरिफिकेसन खालामगोन जुदि गोनांथि जायोबा बेनिफ्राय जुदि जायनोखि एचएसनि बारा फरायनाय स' नोंथांमोना गिजानि समजों लोगोसे गिनांगौबो जानो हागौ जायनोखि डिग्री पासआ बेयाव साख्रि लायो। थ' बेखौ जों दा बुंथ'बाय बाट अफिसियेलि बिदि बुंथ'वाखै नाथाय जास्ट गोबां एनालाइज खालामदों गोबां बेबायदि ससियेल मिडियाआव। स' दायो जों थांसै ग्रेड 3आव स' ग्रेड 3नि काट अफखौ जों नायोबा बावबो नोंथांमोना ओरैबायदि बुजिनांगोन जे बिनि टटेल मार्क्सखौ जों फार्स्टआव नायग्रोनांगोन बेनो जाबाय 175 टटेल मार्क्सआ डिग्री लेभेलाव दा बिनि गेजेराव थांदों एचएस लेभेलाव 119
जेराव 11 लाखनि बारा आनजाद होदोंमोन अके थ' बेखायनो काटअफआ गोजौ थांदों प्लास एचएसनि साइन्सआवबो बांसिन काटअफ थांदों 126 आनरिजार्भआव हौवाफोरा देन बेनिफ्राय डिग्रियाव 137 थांदों बेनिफ्राय नोंथांमोना अनलि बे जाबाय सिम्पल डिग्री पासआव बांसिन दंमोन नालाय केन्डिडेट्सआ बेखायनो गोजौ काटअफ थांदों एन्ड 117 थांदों बेनो जाबाय नोंथांमोननि डिप्ल'मा गोनाङाव बाथ्रा जाबाय बेयावबो काटअफ थांनायनि गुबै जाहोना जाबाय जायनोखि एपिएससि बेनिफ्राय इउपिएससि एग्जाम लिरो बा गोबां माने कचिं लायो सेन्ट्रेल लेभेलाव गिदिर गिदिर आनजाद होग्राफोरा स' बिथांमोना नैबे ADREआव मेक्सिमाम एग्जामखौ होदों होननानै गोबां सर्सआव मोननाय जादों दा बेनि थाखायनो काटअफआ गोजौ थांदों अके काटअफ थांनायनि गुबै जाहोना बेबो जे गोबां कचिं लाग्रा दङ दायो स्टेट लेभेलाव बिनि थाखायनो काटअफआ गोजौ थांदों आनरिजार्भआव देन बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ नायोबा नायदो जे 2.0 ADRE फैगोन होननानै गोबां खोनाखादोंमोन सिगां बोसोरावनो दा बेनि थाखायनो बयबो बेनि सायाव माने गोख्रों फरायदोंमोन जायनि जाउनाव गोबां फरायनायनि थाखायनो माने मोजां काटअफ बिथांमोना लानो हादों आरो बिनि सिलेक्सन प्रसेसआ बेनो 1:2 लांदों माने मोनसे पस्टनि थाखाय 2 स्टुडेन्ट्सखौ नोंथांमोनखौ स्किल टेस्टआव लांदों जायनि जाउनाव काटअफआ बेखायनो गोजौबो थांदों जुदि 1:5 लाङोबा एसे खम काटअफ थांबावगौमोन नाथाय 1:2 लांनायनि जाउनाव काटअफआ गोजौ थांदों आरो थिग बेबादिनो STPआवबो गोबां जोंनि STP खथायाव गोबां जाथि दङ जायनि जाउनावहाय बर'फ्राल' गैया नालाय थ' बेखायनो काटअफआ बेबायदि गोजौ थांदों आरो अके 124 गाहाम थांदों डिग्री लेभेलाव दा बेनो नोंथांमोना गुबै जाहोना जे मोजां फरायदों आरो बेखौ नायोबा 3.0 आरोबाव फैगासिनो दङ ADRE दा बेयावबो गोबां फरायखासिगोनलाय बेखायनो बेयावबो गोजौ काटअफ थांगोन दा नोंथांमोननि खामानिया बेल' मोजां सिलेबास फकास खालामनांगोन मोजां फरायनांगोन नोंथांमोना होमबासो नेक्स्टआव फाइट खालामनो हासिगोन दा बेनो टेनसन गैया नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव मोजां फरायबानो जाबाय जायफ्रा थालांबाय आरो मेन जाबाय दायो स्टेज 1ल क्वालिफाइड जादों डेट मिन्स साख्रिया जाथ'वाखै आरो सेकेन्ड स्टेज दंबावो बेयावबो खायसे गायो स्किल टेस्टआव बायबा टेस्टआव बेखायनो जायफ्रा स्किल टेस्टनि थाखाय पास जाबाय स्टेज 1आव नोंथांमोना गोबां नाजाबावनांगोन मानोना 25 मार्क्सनि नोंथांमोनखौहाय स्किल टेस्ट लागोन आरो बायबा टेस्ट दङ Gr-4 लेभेलाव स' दानिया फैबाय नोंथांमोननि फाइनाल रिजाल्टआ 10 मेआव मोननो गोनांमोन नाथाय सिमा मैया मिडिया बुंनाय बादिबा स्किल टेस्ट लानायाव टाइम लागोन 1.5 मास गाहाम लागोन होनना बुंदों बा बायबा टेस्टआव बेखायनो रिजाल्टआ एसे लेट जागोन नोंथांमोना मे दाननि उनाव एबा नोंथांमोना बिदिनो जुन जुलाइआवसो मोनहैगोन बे खोथाखौ बुंदोंमोन आरो दा नेक्स्टआव मा बुंफिनो नोंथांमोना चेनेलाव आपडेटखौ मोनगोन दा जायफ्रा बुजिबाय कमेन्ट्स खालामदो आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन